Ini kahijab. Kahila. Ayo, pulang masuk. Jap tuh aja, bar fiku. No. Dia kamu tepan jap. No. Mansi kenang jap. Beri jak bra. Mana? Bisa jap dah. Som kia. Ini. Faisha, itu udah tuh beli jak bra. Ơi, mà thứ bữa đây nữa. Hây. Đi. Mancing nang utang. Beko biar alda japra. Beko orang neng biji 50 kilo jap 50 kilo. Beni beko ang hor neng beko ang hor. Oh. Mana kali kilo jap. Wah. Makan dari japra. Hello, dear viewers. नोंथांमोननिसिम मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन थ' नायलांबाय थादो दायो अखा हानायखाय एसे फ्रेश जादों बोथोरा दा जोङो दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरगासिनो दङ गथ'फोरजों आंजों आरोखि दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बबाव थांदों नोंलाय निबारासमोननाव मा लायनो फैदों निबारासमोननाव मा होनदों बेरायनोसै औ kasih juga ini थ' दायो जोङो मोनसे जायगायाव थांगासिनो दङ आरोखि ना थांनानै मा नुयो खोन्थाहैगोन जोङो एकदमबारे लामा थाबायगासिनो दङ जोंना लामाफ्रा बिदिनो आरोना गामिनि लामा जों गामियाव थायो बिदिनो बेबादि आरोना थ' दायो जोङो थाबायगासिनो दं गासिबो औवा बारि गोजाजोब गासिबो Noi, माथो आयो अबाव थांनो ओंखारखो थांनोसै नामा आङो बाबहाय कुसुगराय खुंबोदोंमोन नोङो आं अखा हानायखाय हाबफैदों नै हाबफैदों गानदोंसो खननानै खोनासंलांदो दे गाना दे बा दे दोंसे खनदोब्रा आं भिडिअ खालामदों ना आंथ' मेफालबो रोंगौ जाहैबाय मेफालबो रोंगौ मेफालखौनो हो दे दे खोनासंदो औ दे आङो कुसुगराय खुंबोदोंमोन
आङो दा ओंखारलांबाय नै औ सरासरि सरासरि मेरलाय गेजामा जानु बाथ' बाथ'खौ माखौ होनो लामा दे सरासरि जानु मेरुलाय बाथ' जानु मेरुलाय गेरजामा जानु मेरुलाय बाथ' जानु मेरुलाय दाजु भाइ दिदी भौजी सबैमा जानु मेरुलाय बाथ' गेरजामा जानु मेरुलाय जिसुका दार्श बनेरोलाय स्वर्गमा जानु फंसनी स्वर्गमा जानु फंसनी पापीफोरनि भनेरोलाय माथि तलतमा राख्नु हुन्छ नि माथि तलतमा राख्नु हुन्छ नि जाबायलै जाबाय आदै जाबाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय माथो लादोंलै बेगावलाय नायनि ओमफ्राय बेगाव मा लादों नोङो बेगावहाय बिदिनो बायदिसिना गाननाय जोमनाय ओमफ्राय आरो बिनिफ्राय हाथियार बायदिसिना लागोन हाथियारबोथ' मावखो पुरा गिनांगोन हाथियार बाइबेल बाइबेल हाथियार होनबा सिलाय सिलायदोंलै आच्छा दे थांसिना ने दे थांदोलै बेले ओरैसो नाहरदो दे रुमनि तो लोगोफोर दायो बेरायखांनानै फैबाय दाबसे जायगायाव थांनानै नोंथांमोननोथ' खोन्थाखाबाय आङो तो बिदिनो दसे बेरायनानै फैबाय आरोखि तो बयनिसिमबो हाजासे साबायखर थाबाय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आसा खालामो उननि भिडिअआव बिदिनो नोंथांमोनजों लोगो मोनलायफिनगोन होननानै तो हामबायसै दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय गोजोन्थों बाय